जोंसिसना नोंनि अनगा दाबो थांना थानो आङो नों आंखौ मानो बिदि खालायखोलै जोंसिसना मानि जाहोनाव आंखौ नोङो बिदि खालायखो आदाया गाबदों रगरा मालायबा सिख्लाफोरासो गाबो जोंहानि आदाया आरो दै बाफाद मासिबां पायनारा जोंहा आदाया गाबलायबा बै बिदिबा मा जाबावनो एसे बुजायहैनि र' आदाखौ दै गेबें आदा मा जादोंलै जेबो जायाखै गायदे मा जालाबायनोखाय माथो आं नोंखौ मिनिनाय रखम खोनादोंमोनलै आरो मा मानसियानो खिबु खिथिबाय थाखो आंखौ आंनिखौ मोखां जानो हाया नामा माबा माने आं ओइ गय दंफांखौ नायदोंलै बेसेबां फिथाइ थादों बेसेबां फिथाइ थायाखै होननानै बेखौसो नायबाय थादोंमोन आङो तारमानेके बादावखांदोंमोन आंसो मेगनाव मायबाफोर हाबदों ना बायो हाथि एम्फौ हाबदों नामा मेगनाव मा गोजा गोजा मोदै मोदै जादों मेगना हा हाथि एम्फौ हाबदोंमोनलै मेगनाव एकदमबारे गोजा गोजा जालायबाय मोदै ओंखारलायलांदों आंनि मेगननिफ्राय माथामसो हाबखादों मेगनाव हाथि एम्फौआ बुरजासो मानि हाबखादों माथामसो मानि हेनो होमबा आङो बख'नानि ना गबाय एम्फौआ गगादोंथ' र' गगाबाय आं बख'दों आरो जेनथेनै गगायदों खोना नोङो आदा माबाफोर प्रब्लेम जादों नामा आदा जादोंबा खिन्था आं खिजानिबा सल्भ खालायना होनो हागोनानो जेबो प्रब्लेम जायाखै जादों खोना नोङो आंखौ थगायदों खोना मा प्रब्लेम जामारदों खिन्थानाय दै जेबो प्रब्लेम जायाखैलै मा प्रब्लेम जालाबायनो होनबालाय मानोथ' गाबनायमोन नोङो लायलालै आंखौ खोनाय रखम मोनदों नामा नोङो थगायसुला गाबाखै आं मानो गाबलाबायनो आंलाय सेंग्रा मानसिया सोरबा गाबो नामा एगारो खिनो ओंखारसोदों आंखौ थान आंखौनो लाजिलायलांदों रखरा बिनानावखौनो सोर आंगि सोर थंगालिनि थाखाय गाबदोंलै जों आदायालाय जादलै आंनो गाबा जोंहा आदायानो गाबो सेंग्रा मानसिखौ गाबनो समायालै रखरा सोरबाफोर नुवाखैथ' सोरबाया जुदि नुबा सेस आरो गन्थङा खाथा थांखागोन आंनिया फुरा काफुरि जाल्लारै हिनजाव थानानैबो आं दिनै माइ लामनांगौ जाबायलै खिनो हबयै खेला याकरे खं सं उथिजायमर खेला माजे मा जाबावगोन दै हिनजाव गदाय लानानै आङो गोरोन्थिथ' मावाखै आगोलनि एक्स हिनजावा आंखौ माइ लानो होनायाथ' बादहो माइखौनो दांनो होआमोन मा जाबावगोनलै आं सानबाबो सानख'नोनो हाला सना रांखावरिया मानि थाखाय एसेबां बादलिरा न'आवबो बिदिनोमोन नामा बेलाय दाथ' दिनै रबिबारलै आंहा डिउटिबो गैया दाबा आरो मा मावनो थिनलायगोन आरो मा खर'खौ मिनो ओंखारदोंबा फाफि हिनजावा दाला मोखाङा माइखौ लामबाय नोङो बा आंलाय लामाखैसो ना मायो मा जिरायना थाखो आरो थां ओंखामा संहैदो ओंखाम उखैसोबाय आंखौ संगोन लासैनो संगोन माखौथ' एसेबां उखैखौ नोंखौलाय बे मोनसेखौ आरो मानो लामाखै बेखौबो लामखानो हाया आरो फै लामला आङो एसेबां सान्दुं गोसायाव लामबाय थानो हाया आङो थाबाय थानो हाया माइ मोननैखौनो नायनाय सान्दुङाव थानो हालानो मा सान्दुं दुंदोंखाय बे माइ मोननैखौनो लामनो हालायि
ये नोङो लामफैनाय हागौबा खथक थिं थिं सान्दुं दुंदों आंनि बिखुं खर' गासैबो खामजोब्बाय नों मोनथिगौना सना रांखावरि Yey, नायनाय बोरै बाथ्रा बुङो सान्दुङानो मोजाङै दुङाखै दिनै थै मा जातनि मानसिलै नोंलाय नोङो साख्रि मावाबा मा खालायना जागौमोन हा हालेवना जाहोनो हागौमोन ना नोङो हिन्जाव फिसिनो हागौमोन ना हिन्जाव गथ' फिसिनो हागौमोन ना नोङो हानाय नङामोन नोङो थैखागौमोन नोङो बेसेबा बादुलाखा मानसियानो बालनि साख्रि मोनाबा मायबा मोनसे जागौमोन आरोलै बासो बे मनसियाबो लामखा लानो हालालै सना रांखावरि आङो बासिबाय आरो बेसेबा गोसा नांमारदो सान्दुङा खाममारदोथ' आंनिया नोङो थाफैबासो मोनथिगोन गावगाया सान्दुङावनो खेबसेबो ओंखाराखै दिनै लामा होमबा मालाथ' लामगोन जमा लामफाबा मोजां जागौमोन ना नोङो लामदोलै सना बे मनसेखौ नङाबा देलाय सना लामा लामसाबबाय आं बालनि ए सना रांखावरि नोङो आंखौसो बादुला बादुला होननानै होनबाय थायो नोंलाय गावगायालाय खोबसो मावथिबालाय मानोथ' माइ मनसेखौनो लामना होनो हाया आं बुंदोंना आङो बेफोराव जेबो इन्ट्रेस्ट गैया होननानै आङो बादुलि नङा आङो थेवब्लाबो आंहा बेफोर खामानियाव जेबो इन्ट्रेस्ट गैखाया आंहा गुबुन खामानियाव इन्ट्रेस्ट दङ आरोलै आरो माइया लामनोबा लाम आरो नोङो जुदि दिनै लामाबा गाबोन लाम दे खामानिफोरखौ थाल्ला मावखाना दोनखानांगौ मोनथिबाय होनबासो स्रां मोनो नों साननो मा खर' होनना बुं खिब्रुमा आदाजों रायजाबायसोना आं दिनै आंबो मानो जोंसिखौ लाबोनो नागिरनायमोन देनाय दा रायजागारबायसो बोरैबा मोनबाय आङो रायजानानै माथो अखाबो हानो नागिरदोंलै दा मा जागोन माथो खोमसि जाबोलायबाय आरो आब'मोना मानो फैयाखै दाहालागि ना बेसरखौ दाबो बिसोरो रोगाखाङाखै दा बनखौबो आङो इसेल'थार मोनदों दा अखा फैबा मा जागोन गाबोनो माखौ जागोन जोंफोरो ओंखाम संनो बनानो गैया दा मा जागोन नै दासो फैदों बिसोरो थाबैनो फैनांगौ एसेबां गोबाव आरो बिसोरनिया बेसर रोगानायावनो इसेल'थार माथो बारा नङा खोना आयु मा बनानो इखिनिल' नामा औलै इखिनिल' मोननायानो थायाखै आङो बनानो सिरिनाय गैया बेनि सायाव आरो आङो रायजाबावदोंसो रायजादों सोर रायनाय नोंखौलाय बैजानि खिब्रमाया रायदों आरोलै खिब्रमाया रायनाय नाथाय मानो रायनांगौ जाखो बिलाय बन खननायावनो माबा बिसानियावदि जोंसि गोलैनानै थानाय गैया बेखौ आङो खननो नागिरदोंमोन बिसानो नाङा होननासो आङो खननो नागिरबाय बेखौनो बेसेबा रायसोबाय आंखौ फैनानै जोंहा इ बनखौ मानो खावदो मायबा होनसोदों आरो आंखौसो बै खिब्रमाया बेसेबा गाज्रिखादो बे मानसिया बोरैबा खेसा टाइपनिखा मानसियानो ओमफ्राय बनासो बनखौनो मा बेखिनिल' मोनथारदों नामा दा मा जागोन माथो अखायानो फैनो नागिरथारबाय आयु औथ' बेखिनि बनालाय मा जागोनखाय साहाल'सो जागोन बेजों ओंखाम ओंख्रि मोननाय नङाथ' ओंख्रि बादो ओंखामानो मोननाय नङा दा बनखौनो मोनाखैबा आंलाय मा खालायनांगौ देनाय अखा थाइफ्रिबाय दा मा जाबावनो थुदो न' सिङाव थुदो आरो बनखौबो लादो आयु दा मा जानो न'आबोथ' बन थसेबो गैया बेखिनि बनजों मा जागोन जोंथ' गाबोनो सेस ओंखाम मोनजाखाला गाबोन जासिगोन दे मायबा मोनसे जासिगोन दा थुदो न' सिङाव थुदो एसेबां गोसायै हाखादों अखाया गाबोनो लागै सेमनायानो नङा खोना आब' नानि थाखाय गाइखेरबो नांगौमोन दाथ' गाइखेर बायनोबो फैसा गैया माबा ओंखामखौनो सेग्लिनानै दौ आरो रोसिखिनिखौ माबा लोंनोनो नागिरला सिगां फार्स्टआव लोङोमोन दा माबा ओंखाम रोसिखौ लोंनो नागिरला मानोबा एसेबां मोजाङै सिग्लिना होयो आङो आयु मानोथ' लोंला होनबा ओंखाम रोसिखौलाय दालाय माखौथ' लोंना थागोन देनाय गाइखेरबो गैया आब' सिनि होनानै होबासो लोंगोन नामा इबा आयु बिदि सिनि होनाङा माबायो बेमार जायो बै गावरेमालानियाबा दाख्लैयो थैदोंनो आयु बोरै थैनाय माबानो उन्दैयावनो बिमा थैजादोंनो ओमफ्राय गाइखेराव सिनि गलाय बिदिनो दौवोनो ओमफ्राय दा बेमार जानानै थैबायनो आरो आयु अन्थाव बाथावनो ओमफ्राय थैबाय आरो नै जोंहा नानियाबो उखैबाय खोना दा माखौ लोंना जाना थानो नोङो जेबो जायाबो लोङाबो
गाइखेर बायबाय थानोबो फैसा होबाव मोनो नङाबा दिनैखिनिखौ थांनाय सिनि एसे होनानै दौनाय लोंगोनबो जानो हागौ माथो सिनि होबा बेमार जायोनो खेबसे खेबनै जाबा जेबो जाया दे बेमार जाया सानफ्रोमबो जाबाय थाबासो बेमार जागोन होमबा बिदिनो गलायहैनोसैर' आङो ओमफ्राय गाबोनो सोरनावबाफोर गाइखेर लायनोसै बाखिबाबो उखैबाय नांनाया न' र' नोंनो होगोन दे नोंनो सिनि लगायलायनानै होगोन जोंफोरो दे नोङो लों दे